লাই थांनाय सालखिया सिगां कतर पार्टी पार्टीजाक हेजामारानि पार्टी मुंगो तिप्रामो थानो ककसिल जाजाखर तिप्रामो था आव जोंनिया बीजेपी नो बुनाय हनै रेली बो खलाइका थानाबो सापाइका मीडिया बो साका आबुनि यागलबो किसासक मीडिया रक तिप्रामो थानो हनै साजाक मानि जाजाया ताई थानानि बखाक्ति बो हायो तिप्रामो थानि खरनियो बु तगो हनै एरें एरें ककसिल जाय रमिदु फानो तिप्रामो था बुजाक मानि उलो केस रुइ जे बुनाय रकनो के रमिया केस बो याजाया अबहाय तं हालगो हास्ते हापांनि पुलिस नायमा थांग्रबनो बाबुसे फासिं जाजाया अंमा बिबागसनो हास्ते हापांनाय कुलि तंनाय मन्त्रफोरानो जाजाया अंगै तिनि सिदै महनपुरनि थानावो डेपुटेसननि लेखा एक नं सिमना कन्स्टिट्युएन्सिनि तिप्रामो थानि आदंग्र इएम रवीन्द्र देबमानि तैजल मुंबाइ तिप्रामो था सिमना ब्लक कमिटि अ सालो थानावो थाङै बरक सानमुंब्लाय रिखा बरनि सानमुंखा एरें एरें कक सिलजाबै रमजानाय खरनियो दाति दाति मा फियगनाय ताई दामनै सिब्रिनि बिसिङनो मा फियगनाय आबनो कारिबो जे तिप्रामो थानि आदंग्रनो बुनाय बरनबो मा रमनाय रमयाखा बसकांनि 24 घन्टानि बिसिङनो कतर चबा अंगै थांनाय हर सोंनाय सिदै महनपुर हायहनिनो तिनि हजाग रुइ थानाव मालायमा अल साइखनारका ककनो थुगायनो इएम रवीन्द्र देबबर्मा ताबुं नायखाय थानानि पुलिसक मन्त्रिफोरानि कगनो दाखनानो एबा तिप्रामो थानि बुजांनाय रनो रमिया बीजेपी नो बुनाय रनो सिमी रमै दङ हुके तामुनि रमयांनाय तिप्रामो थानो बुनाय रक असुमुंबाय सिलेमनपुर थानाव थांनायखा सिलेमनपुर थाना रक ताबो केसेबो मन्त्रिफोरा डक्टर मानिकसानि कगनो खनाकेबो रमिया तंनानि नांगो नि बुनाय रकनो ताई तिप्रामो थानि कगनो खनावैबो तुमुनो रमिया हंकांके बरक खाना बसकाङो आन्दोलन खालायनाय लामा कासुनाय नेखे असहयोग आन्दोलन फानो खालायनाय हनै हजाग रमाबाय तंफ्ला लायुनाय हायुहाय हेजामारा आमचाय चंबारिनि बसकाङो असा मताय हजगिरि मताय पाइमिनि उलो पुइलावनो चिनि मीडिया चैनल लगनो बेलागे हामबाय मारो तिनि जोंगर सिदाय थानाव फाइमानि इंखा काइसानो कारण त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरनो साइमानो सालखिसा सेकां हेजामारावो आरो कम्युनिटी हलो बीजेपी नि हिनि जों साइमिया किन्तु जों साइमानो आरो पश्चिम त्रिपुरानि चिनि तामनाय बनो एमपी पश्चिम त्रिपुरानि एमपी बिप्लब देवनि काइसा प्रोग्राम तंमानि पुइलावो जों साइमाखा प्रोग्राम एसएस एमपी वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरानि अ एमपी चिनि क्रि सारगनो रिगनाइटे सारि बांनानि हिनेक जों खानामानि उलो जोंनो खारो पंनि पार्टीनि फ्लैग काइजा लेहक आबो तो जानजानि पार्टी बेपार बतामो खाय खाया साइमिया किन्तु आबोनि परे आरो तामुंखा बुलाइखा साबाबाय सा बुलाइखा कै बुलाइमा तो जेकुनु जागा बुलाइमानो किन्तु आ बुलाइमानो तुयै डाइरेक्ट तिप्रामो थानो बरक ब्लेम खाइया एवं तिप्रामो थानि बिरुद्धे बरक स्पेसिफिक बुमुं रई कारण बुं तो मान नायनो लोकेलनि बरक तो आरो जतन तंबायो लोकेलनि चिनि तिप्रामो थानि सापुटारने बुमुं बरक केस फाइल खाइया काबुनि यागुलो चां सिंताम नुखा जे खरकसा मीडिया बुजाखा जोंहाबो दुख प्रकाश खायो ओंखाय जेबाबो आबुनि परेबो रिएक्शनो किसु किसु चैनल मीडियानि जारा मीडियानि सामुखाय तंनाय रक बरक डाइरेक्टली जेबाबो जे कक साका आबो खुबैनो दुर्भाग्यजनक आमतिखा कक सानानै कक गया दाबो तो जानजानि फ्रीडम ऑफ स्पीच दङ बंनि स्वाधीनता दङ कक सानानै साइमानो आबुनि परे जोंनो पुलिस रक साबसिस्टि खालायखा जोंनि लिडार रं सागा ठीक আছে একটা ঘটনা গথিকা চিফ मिनिस्टार मारात्मक जलि जाखा स्वराष्ट्र मन्त्री मारात्मक जलि जाखा खरंनि जों जे फांथुं जों खरंनि मारमनाय रमखा सारने खाइ रहका आबुनि परेबो साव स्वराष्ट्र दप्तर तैसे साव हायनो जों पत्रिका नुखा सिदाय थानानि पुलिस गाबिलति खाइजाक सिदाय थानानि अरनि आयु आ केसनि आयु बरक साग नांगिया माने कथाय तिप्रामो थानि पक्षे तंगनि सामाखौ ना जोंथ' साव नों जुदि एका घटना गथिखांखाय आ जागाव निरपेक्ष भावे तदন্ত खायनांथुं उ तदন্ত ताङै खायं
साबो दुस दिनै मंगलबाबो बुजा खाबो जोंहा हामजाबो जों हामजाय गैया खिन्थु साबो बुखा नोंबो तथ्य मान हानाय तथ्य ना माने परे मंगलबाबो बाकी बुजा खाते बाकी सिमना एलाकानि बिजेपि नेतार बियां थांखा ब्लक भाइस चेयारमैन दङ मंडल सभापति दङ आरो तारपर बिनुद देबबर्मानि दङ ता गोबां नेता दङ आदिना थाङो अनुपस्थित तामर अजगन जे नुमानि हिंगाय बरनि दलीय कुंडल आरो दलीय कुंडलनि कारणे शुधु माइलिस ताना थांतानि बरनि बरक बैनो बरक बुदे कोनो एकटा किसुं लायखेना बेर सानान जागा हांके ताइके उनाव मालिया जोंनो त्रिपुरा मथन बर बेरि रेखा तिनि जों जर फाइमानि कारनखा जों अनारेबल तिनि चिफ मिनिस्टार जों सानाय एवं जों तिनि इनचार्ज अरनि उसिनो जों अबनो अनुरोध खानाय नों फल्स केस जे रैमानि बीजेपी नि अंगै आबनो दाक्ते उइद्र खालायदि आबनो उइद्र खालायदि नम्बर 2 जोंबो लामा हिमै दंफ्रु सिनि पार्टीनि कयेकजन नग थां दंमानि जरा आबो बरगबो एमनो बुजाखा सेस पइन्ट बरगबो हेजामारा पीएचसी बरगबो सेलाइन टेलाइन जे बरगबो आर क्लाइखा आबोनि उपलक्ष्य आबोनो जारा बुनाय रक जारा दागार फाइनाय रक जारा इनसाल खाइनाय रक बुंगो स्पेसिफिक सिंगो बुमुरिखा बरनो एरेस्ट खाइनां तो होननाय जों जखन स्पेसिफिक बरनो रम दिनै जे खाइमगा सिंखाय केस पर्यन्त ताक पइन्ट रेजिस्टार खालायजाय गैया आबो प्रशासन आइन की शुद्ध एक हाथे ताली बाजे आइन की शुद्ध बंगनि बागै ना चिनिखौनो आइन करिखा जों नायो 24 घन्टानि बिसिङाव जोंनो जारा चिनि कर्मी रंनो जारा बुनाय रंनो एवं चिनि केस नम्बर उइद्र माखायनाय आबंनि जारा केस खालायनो बरनो एरेस्ट माखायनाय एरेस्ट केस जों 24 घन्टानि परे जों अल्टिमेटाम रेखा आबोनि परे जों बरक जर कोन किछु खायाखै आबनो जों একটা ব্যবস্থা না হারাই খুব গণতান্ত্রিক উপায়ে না কোনো বুলাই তগলাই খাইয়াওই না जों লামা দাকাসু বন দাদাকক না जों কি অসহযোগিতা আন্দোলন না খাই তাম খাই আবো চিনি ব্যাপার আমাকে আং তিনি পুলিশ প্রশাসন এবং চিনি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্টনি যে এসপি ন বা অনারেবল চিফ মিনিস্টার ন অনারেবল যারা মিনিস্টার না অবনো অনুরোধ খাইনাই ত্রিপুরাও শান্তি সম্প্রীতি বজায় নারায়ণের বাগৈ এবং আরো যত পার্টি নিন বিনি फ्रीडम दङ जतनि न डेमोक्रेटिक हिसाबै जानि प्रोग्राम बर खाइ दं मानो आबो खाइनाने बागै अन्तत निरपेक्ष पुलिस बनि सामुं निरपेक्ष नांथों जोंनो जुदि हाइके जोंनो प्रेसार सिनि बरनो जेल सारि माखाखाय बंनो बरंबो जेलाव दाना नांथों अबनि बागैनो जों तिनावर फायो जास्ट तिनावर जों लीडरशिप जों आरो डेपुटेशन सि जों जरे डेपुटेशन बुमुं जरे हिनि फाइगा हांखाय तिनाव लामा सागिया जोंनो जरि खानानो जरि साका नर फुनुक दिंगे जों फुनुक मानो तागबो आसुक नरमिया त्रिपुरा मथा एडिसि एलाकाओ या नन एडिसि एलाकाओ जों आसुक नरमिया तागबो कराक न तागबो जों थिना राजि दंगो तागबो चिनि हानि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेनि बागै चिनि सले ताहने बनो जिनि एकर्ड नि बागै जों तागबो चबा खाइनो बागै जों रेडि दं जों कोनो दिन उसुक ला आमागैनो जों तिनि आरो फाइका आगामी दिनाव जदिनो जों चिनि जुरि जास्टिस जुरि माइ आंखाय जों आन्दोलन ताव खाइनाय जार पुलिस बो जा माना जो खाइनो मसा खाइदि ननि अधिकार दङ खाइदि जे भाबे हक अन्य भाबे फन जोंनो केस ने खाइ रेडि चिन कुन दुख करै किन्तु जों आबोनो तै जों आसुगै दंला जों आसुग दंला नों एलायन्स जों फान नों एलायन्स एकमात्र एकर्ड नि एलायन्स इलेक्शन एलायन्स या निनिबो बिपद फाइ दङ त्रिपुरा सामां मा खामनो पाइयो त्रिपुरा एलाकाओ पाहाड़ एलाका थांगा आबुल ताबुल जे बरक बांग्लादेश नि आ बरक से उल्टा सिन जातनो से बांग्लादेश नि साइमानाय अ बरक नि नेतृत्वे त्रिपुरा तामंग नाय कोन आसाग्रै हामबाय।